आं गिलाय लांबायसो ओरै सिख्लाफोरा फट' लानो गिखाबायसो आङो। मोदोम ओरै टार्च खालामनाय जिन्दगी फट' लाला नालाय। नोंथांमोना हयथ' जोंना नालि फंबाया इन्ट्र' होनायखौ नुबायानो, मालाबाबो सिथाब सिथाब फट' साफायला आरोना सिख्लाफोरजों। बेनो फार्स्ट माने जामब्रबायना आसोला नोगोद गला स्रायनो खनसे मोसाबाय आरोखि। स' जोबोद गोजोननाय मोन्दों नालि फंबाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड जानाखि। स' जोंना उन्दैफोरजों मोजांनो अनलायना रायजोखौ आलो गोजोन जालांदो। स' जोंना उन्दैफ्रा ओरैनो जोबोद मोजां मानसिखा, स' जोबोद मोजां गोसोनि थार गोसोनि मानसिखा नालाय। स' मोजांनो अनलायना गोरोबलायनानै रायजोखौ जालांफिनदो, नांलायनाय खमलायनाय नैफोरखौ ज्राब दोनथ'दो आरोखि। स' नैबेखौ नैबे भिडिअखौ नुनानै नोगोद गोजोननाय मोन्दों। स' एन्टारटेनमेन्ट नालि भाइ जोंना जोबोद इन्टारेस्ट खिन्थु दै, नोंखौ आं जोबोद मोजां मोनो खिन्थु भाइ। स' आङो नोंनि गोदोनिफ्रायनो साबसक्राइबारखा, जोंलाय लरग' लरथ' मैया दाख्लैसो इउटुब खुलिनाय ना मा होनो। स' मोजां गाज्रि भिडिअखौ बानायफ्लांबाय, स' गाज्रि मोन्दोंबाबो एसे निमाहा होदो बिदा हिसाबै ना मा होनो नालि भाइ। स' भुमिकायाबो जाहाथे गाज्रि दुखु मोननांला आरो फिन खेबसे नैबेदि गोरोन्थिखौ दामावसै आरोना। स' जोंना नालि फंबाया मा फोरमायदों गावनि बिसेस कारननि सायाव, स' नोंथांमोना ससेबाबो खोनासंलांबाय थादो नालि फंबाया मा फोरमायदों। स' एबारनिफ्राय फट' खेबनाया साबधान नालि भाइ, खिन्थु जामब्रबाय दा एबारनिफ्राय साबधान खिन्थु दै, एबारनिफ्राय मोजां मानसि जाबाय। स' मोजाङैनो थादो आरो मोजाङैनो सोलिलांदो आरोखि। स' उन्दैफोरखौ मोजाङैनो अनलायनानै रायजोफोरखौ जालांदो आरोखि। स' नायलांदो नालि फंबाया जोंना मा फोरमायदों। स' एनिवे एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर जायखिजाया जालांबाय बेफोरखौ बार होदो। भुमिकायाबो एसे गावखौनो एसे अभार बुंद्रायना लाबाय नालाय, बुद्रुहैगोन मागोन होनथारबाय बेबो फाग्लिया गोदाव सोरावनो बिदि बुद्रु जाबाय बायदि। हिनजावाबो माने जोंनि माबाखौ जों सानैनि फट'क लानायखौ नुनानैसो माने दुखु मोननानैसो हगारना होदों नालाय बेबो। दा नोंबो एसे अभार बुंफ्लांबाय, हम जारला बियो। दा मानसि हिसाबै जेनेबा गोरोन्थिया जायो, जाया नङा, नोंनावबो जायो आंनावबो जायो। दा बेफोरखौ सुद्रायलायनानै लानानै मानसि देरसिन जायो, धोरोम जाहैबाय आरोना रायजो राजाफोर। माखासे बिराद बुंहरदों आरोना भुमिकाखौबो बायदिसिना, जेनेबा जों भुमिका जानायजों जेबो लिंक गैया आरोना रायजो राजाफोर, जेनेबा जेबो लिंक गैया जों भुमिका जानायजों, जास्ट लोगो दिगि नालाय लोगो दिगि। सोरबा सोरबा बुंदों बिदिनो ओंखाम सेनो नागिरदों मादों बिदिद्राय नंद्राया आरोना, जेनेबा जों लोगो दिगिल' नालाय बांद्राय अभारबो बुंहरद्राय नाङा आरो। जेनेबा जोंबो जेनेबा बिबो आंनिबो ओंखाम बाहागो सेयाखै आरोना, जेनेबा माने जों लोगो दिगि फटक बानायनानै जों लानायसोमोन नालाय, दा बेहायनो मिसआन्डारस्टेन्डिंआवसो जों लालायदों। दा जोंनिनो गोरोन्थिखौ जों मानिनानै लायो आरो। जेनेबा दा सोरबा सोरबा बुंहरदों जेनेबा मालायनि ओंखाम बाहागो सेनो नागिरदों मादों, बेफोरबायदि जेबो नङा आरोना। जेनेबा जों लोगो दिगिसो, जों बेफोरबायदि जेबो गोसोलायनाय थोस्लायनाय आरो बिदि गोसोनो हालायखै आं हिनजाव गोनांखौ बिदि जाया आरोना रायजो राजाफोर। दा बेनो आरो। दा जेनेबा ओंखायनो भुमिकानिबो जेनेबा भुमिकाजों आंजोंनिल' दाया, बिनि जेबो गैखाया, जों माने मिसआन्डारस्टेन्डिंआवसो लाफ्लांदों नालाय फट'खौहाय, दा बेनि थाखायनो जों रायजो राजाफोरनाव निमाहा बियो आरो। ओमफ्राय दा जोंना बिमायाहाय माने साननै सानथामसो न'आव थानायावनो गुफुर गावदांदां जानानै फैथारदों आरोना रायजो राजाफोर। दालाय गुफुर जायाखै बाब, एफा मोजां हिनजावखौ गारनो हायो आङो बाब, बेनोलाय आंनि सना। रागायावसो बुंफ्लांदोंब्रा बिमा, ओंखायनो आं नोंनावहाय खर' दांनानै निमाहा बियो, मालाबाबो आं नोंखौ बेबायदि बुंला आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर। बाब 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 इसे मोजां मोनो नोंखौ एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा, बाब बाब आं नोंखौ गारनो हाफैबायो। जै बेखौ गारबाय, बिनिफ्राय साबसिन जिबनावबो हिनजाव मोना आं, ओरै बालन्दा जानानै थैनाया साबसिन आरोना रायजो राजाफोर। अखन्दा बोराय जानानै थानाया स्रा, बेखौ गारफ्लांनायमोनबो आरोना। गारालै गारा, बहा गारलाबायनांगौ, गावनिया गावनिखा, हाजार बायजि गोजामाबो गोजामखा, गावनिया गावनिखा। जाय हिनजावा गावनि फार्स्ट हिनजाव बा जाय हौवाया गावनि फार्स्ट हिनजावखौ गारगोन थैनायानो स्रा, गौराङाव दैहु खाना बारजुमनाय स्राखा, बे जिबनावबो हिनजाव मोजां मोनखाया होननानै सानना लाखा। दा जाबायदि हिनजाव मोजां मोनबाय आङो बेखौ गारनो हायो आं, बाब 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 हाया हाया बाब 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 गुफुर गावदांदां बेफोरबायदि हिनजावखौ गारजाबाय। बे नोंखौ गारनायबाथाय आं नोंबो हिनजाव साबसिन मोनलामोन, ओरैनो अखन्दा बोराय बालन्दा जिबन जानानै थानाय स्राखामोन आंना। बा रागाजों बुंफ्लांबाय आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिखौ, बेनि थाखायनो सरि आरोना। जेनेबा रागासो नालाय मा बुंफ्लाङो मा बुंफ्लाङा, दा बुजिबाय बुजिनाया, ओंखायनो जोङो अनलायनानै जेनेबा गोरोबफिननानै थाबाय, जेबो नंखाया आसलथे नालाय जों गोरोबलायखानाय। बेबो आंखौ दुखु मोननानैसो न'आव थांखादों नालाय, बिमाखौ आं लायफिना जायो, अन्थाव बाथाव नायनो फावदुदु गलाब जामुनखौ। खिन्थु मोनसे खोथाखौ गोसोआव ला सिख्लाफ्रा, आं सिख्लाफोरजों फट' लालालै। आदसा आं गिलायलांबायसो, ओरै सिख्लाफोरजों फट' लानो गिखाबायसो आङो। दे लाजागोननो जेबो नङा, ओमफ्राय आं बेबायदि मोदोम ओरै टार्च खालामनाय जिन्दगी फट'क लाला ना रायजोफोर, गोरोन्थियावसो जाफ्लांनाय नालाय जेरावबा, नङा होमबा बिमा? दा बेनि थाखाय आं बिमानाव सरि बियो आरोना, नङा होमबा बाथ'? दा बे हिनजाव लाबोफिननायनि खुसियावनो मोनबोफिननायनि खुसियावनो नोंथांमोना मोनसे डेन्जार स्पेसियेल बुस्थु देखायनानै, बे स्पेसियेल बुस्थुआनो जाहैबाय नायदो, जेब्ला हिनजावखौ न'आव लाबोफिननानै मोनबोयो बेनि खुसियावनो आङो। इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा मिक्सार इन्टारटेनमेन्टआव हाबनानै माने आं मोनसे भिडिअ होनो नागिरदों। मिक्सार भिडिअ हाबदो, ओमफ्राय माने धुब्रियाव एन्जर दांसुलिया खोस्लिफानायाव होसो सिनाय बारसिन सिनाय माने भिडिअखौ इन्टारेस्ट मोनगोन, नायदो। ओमफ्रायहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो ना, मिक्सार इन्टारटेनमेन्टआव हाबनानै नायबानो जाबाय नोंथांमोना। आं हरगासिनो दं भिडिअखौहाय। जायखिजाया जेबो गोरोन्थि सालायनो नांला आरो ना, इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर संसारखौ माने आं जागोन नालाय। थ' बेखिनियानो आरो ना, माने जों गोरोबफिनखानायसो जाया बिमाजों आंजों नै।